निउसआ मा ओमफ्राय दा थाङो आरोना र' होमबालाय मालाबा ज' सिनेमा लागोनलै दे जागोन दे थादो लोगोफोर नै बे जय न'खरनि सोरबा मिथालिनिबो सफैनानै दङ गुगुल नै लोगोफोर गुगुल फुरा 10 दिननि उनाव सफैबाय हाजायाव हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैबो ओंखारलायबाय आरोना स्कुलाव थांनो स' ओमफ्राय सानफ्रामबो आंना ब्लगा बिदिनोसै माथो आं दैलि ब्लग नालाय आङो दैलि मा खालामो बेखौ सेयार खालामो नालाय स' ओमफ्राय नोंसोर नायनो बरिं दा मोना आरोना आङो जे सानफ्रामबो स्कुलाव थांनायखौ देखायो स' आं बेखायनो बांद्राय गोलाव देखाया ससे देखायो आरोना ससे सथ'बाय थादो होमबा लोगोफोर रेडि गुड मर्निं नुदो दे गुड मर्निं आदामोन नुदो आब'मोन ओरैबादि लाजियो बुंनाङा ओमफ्राय मोगथाङावबा लाजिया आरोना बियो जायफोरा मोगथाङाव बेखौ लोगो मोनगोन जायफोरा सिनायखायो बे मिन्थिगोन आरोना ओरैबादि रायलायो दा गोदान आं लाजियो आरोना स' थांगोननोसै होमबा लोगोफोर टाइमबो जाबाय 2000 years later सिखारथ'बाय आरो दा ओरैबादि रागा सोरजों जिरायनो मोना होननानै सोंबाय आङो खोनायिनि गाव खोन्थानायखौ माने सुदेम सारजों होनायखौ आं खोनायाखै सोरजों जिरायदों होननानै सोंदों बेखौनो आजां रागा जोंबाय मा होनांगौ बेखौनो लाबोबाय नै थांनोसै न'आव हाद्रि जाजोब्बाय मा जाखो फाहामानो गोगजिग होखारो मोनथामखा फाहामानो आसुर उन्दैफोर गोनांखायनो होसोदोंहाय होआबाबो जाबायमोन एफानो मोननैयानो खाफैमोन नैबावनो लाखिदो दे आरो बावनो गेटआनो थालाबावसो नुवाखै अबेबासो थांबावबाय खोमा गैबावा न'आव सफैफिनबाय आरोना ओरैबायदि गरम बुंनांला जेबो सङाखै संनोसै आरोना थाबनो ओमफ्राय दिनै आंहा मोनसे जायगायाव थांनांगौबो जानो हागौ स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदे नङाबा मिन्थिनाय नङाना आं बबेयाव थांनो नागिरदों स' ओमफ्राय दायो मा लाबोखो देखायनि आं नोंसोरनो ओंख्रि लाबोदों आरोना एसेनो नै मैगङा सिंग्रासो बियो सिंग्रा नानिनि खाजा जासुलि जानायल' आपेल आंगुर दंखायो नै सबाय बिमा लाबोबाय एसे भिन्दि लाबोबाय आं थाइबें लाबोदों नैबाव दाउ बेदर दङ एसे एवना होनोसै औ दे जाबानो जाबाय दे स' लोगोफोर दायो ओंखाम ओंख्रि संनोसै दालि जहल ओमफ्राय दाउखौल' एवनानै होनोसै आङो जेबो संला ओमफ्राय गानसानानै लागानोसै ओमफ्रायो संबाय थानोसै आरो दा लोगो लोगोफोर होनफिनसै ओमफ्राय खाजाखौ मा खालामसै दोनखुमानोसै खाजाखौ दोनखुमाहैजोबसै बिदाया जायो नालाय जानोनो मोनाखै मा दालाय जायाखै दादा नोंसो बेखौनो जायाखै आंहा नै बिदिखौ दाख्लै मोनसे लाबोदोंमोन आरो गावहा जानो होननानै बिदाया जाना होबाय बेखौ मोनजायासै गावहा होननो आरोना लोगोफोर बिदा बिनानाव मेथाइ जानायनिनो दावराव जाबाय थायो जानायनि ओरैबादि नांलायलायोना जाखुमायो नालाय बिदायाबो मेथाइखौनो एखमबा मालाय बेगाव सोना दोनखाथारनायखौनो खावनानै जायो बिदायाबो गोरलैयानो लाजाया आरोना स' लोगोफोर देरसन जाना लागासिनो आरो नायजाखाया नै जासुलिफ्रा फोरांलायदो गोथाव हाजायाव मेथाइया जाजां गिनानै दोनखुमाहैजोब्बाय सनालिया बिदाखौ मालाया नोङो साबि गालाखैसो सानदोंमोन आं नोंखौ ओमफ्राय नोंसोरनो एसेबो होआसै आं एसेल' जागोनहाय बुरजा जाया आङो जादो आं नों जानो लुगैबाय थानायखायसो थावा गोथाव नङा गोथाव नङा बिदिनोसै जाजासाबो बर'नि सावनाय आरो माथो ना ओमफ्राय बर' सावदों ओमफ्राय जों माबा फुरि परथा जाहैग्राया बे दखानाव आदा खामसो मोनाबा बेयावनो जाफैयो मालाय रुथि गोरान सावो बिदिनोसै सनालिया बिदा फैनाय लोगो लोगोनो मेथाइखौ दोनखुमाहैनोसै दा जाजोबगोन होननानै फुरा न'सिम खालां सोहैजोब्बाय आरोना लोगोफोर नै दाउआ दहाय लाबोनाया एवसै नोंनि मबाइला नुवाखै सनालिखौ लायहो न' सिङाव दं दां ओजों दालि संदों आङो ओंखाम ओंख्रि संदों ओमफ्राय हासबेन्डआ फाङा सिङा फानदों भिडिअ बानायदों बेबो र' दा देखायगोन आङो फाङा सिङा फाननायनि
गावनि मबाइलजों बानायनानै होदों आरोना आं बेस्थ'ना ओमफ्राय स' लोगोफोर आंना दिनै गुड निउस आरोना मिन्थियामोन आङो मर्निंनिफ्राय जे बिदि माबा जादों होननानै आरोना थ' ओमफ्राय फन फैदों आरो आंनाव खेनब्रै गाहाम मिस कल बिस्थिबा बोरैबा गुगाजोब्बाय ओमफ्रायो दायो माने आं फन हरफिनदों आरोना ओमफ्रायो दा खोन्थागोन आं मा जेनेबा गुड निउसआ मा ओमफ्राय दा थांगोन आरोना र' ओंख्रिखौ जल्दि फोमोननानै लाग्रोसै ओमफ्राय थांनोसै आरोना स' थाथ'बानो जाबाय र' नेथ' दायो लोगोफोर नायलांबाय था ब्लगआ जोबजासिम नायनो दाबाव फांगासिनो फांगासिनो दङ फांगासिनो खेनब्रै गाहाम मिस कल जाफैथारदों आरो दिनै मोनसे गुड निउस दङ लोगोफोर नोंसिनि गेजेराव खिन्थु सारप्राइजसो जागोन आरोखि ना बे गुड निउसआ सारप्राइज निउससो आरोखि ओंखायनो बेखौहाय दसे उनाव देखायनाय जागोन ओइ दा माबा दावायना देखि देखि आरो देखि ओइ मा गोलैखो हेलमेटखौ गोग्लैबाय स' लोगोफोर दायो जोङो थांसिगोन आरोना मायाव थांनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायबाबो आसारफ्राबो रेडि ओंखारबाय आंबो रेडि गानलाबायनानै थांसां गस्ला गुफुरखाय स्कुल ड्रेस बायदि नुदोंनो बोराया रायगासिनो ओमफ्राय आंहा गाननो मोजां मोनो गस्ला गुफुरखौ स्टेन्डार्ड आराम मोनोना आरो आङो गाननो लोगोफोर रेडि जोंहा साथामबो नै बेयावसो गाखैलायनो सिगां माबानो मायबा जादों मिथिया सारप्राइज दं सारप्राइज आरोना ओमफ्राय गिफ्ट दङ नायलांबाय थादो लोगोफोर थगाय थादो देखायगोन आङो दा मा जिनिस मा लायनो थांदों आङो बाजारनिफ्राय नै लोगोफोर बाजार औ टाउननि मानसिफ्रा मिन्थिजोबो ना औ मिन्थियोब्रा अबेजों खारनो मानो चेकिं जाबा नामा ओरैबायदि भिर आरोना दिनै मार्केट ना सेटारडे पुरा भिर बेबो फिसा मार्केटसो दिनैहाय मार्केट गिदिर नङाथ' नङा माथो दिनै सेटारडे ना मार्केट फिसासो ना माथो एखे टुइसडेआवबो बेनो टुइसडेना गिदिरसिन मार्केटआ एखेसो मोनो आरे मा गिदिर बाजार होनबा गिदिर बाजारा माला होनबा मंगलबार होनगोन नोंखौहाय आच्छा बाजारा सुनिबार आंलाय माथो एखेसो मोनो मोननायाबो फैया आं थाल लाफेरा बिदिखौ बाजारा एखे जाजोबखायोब्रा खिन्थु नोङो नाम थाहैबाय नालाय गिदिर बाजार फिसा बाजार नों बै मंगल बाजार सब बुस्थु मोनजोबगोन आरोखि ना औ बायरानिबो बुस्थु आच्छा दख'ना दखानफ्रानो सार्कलआव बेसे मोनफैबाय नै पस्ट अफिसाबो मोनफासै बैजों राइट साइडजों लाखिनो जोंना राइट साइडआवहाय दोननो मोना मारै दोननो सानदुङाव थांसै नामा स' लोगोफोर पस्ट अफिसाव सफैबाय आरोना ओमफ्राय दायो नायनोसै मा सफैमारदों आंनि रांनि गिबालाय लाबोबाय दे हरदो जागोन दे आदाय नों नांगिबा औ न' होमबालाय मालाबा ज' सिनेमा लागलै दे जागोन दे थादो होनबा स' लोगोफोर देखायगोन आङो मा बुस्थु मोनफैदों ओमफ्राय आदैयाबो माने गावनो गिफ्ट बिदों नालाय ओमफ्राय होबोबाय आरोना आङो आदैनोबो लोगोफोर नै बेनो लोगोफोर आंनि माबाया सफैदोंमोन दिनै गुगोल एडसेन्स सफैबाय फाइनालि आङो दाख्लैनिफ्रायनो माने आंनाव मेलबो हाबफैयाखै दे दिनैबो हाबाखै मानोथाय मिन्थिया जिमेलाव मेलबो हाबफैयाखै ओमफ्राय आं बेखौनो मानि थाखाय हाबफैयाखै साननानै फन बुबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दाख्लैबो खोन्थादों आं कलेज खाथियाव थांदोंमोन स' दायो सफैमारबाय आरोना फाइनालि लोगोफोर स' थांगोनसै दायो न'आव ओमफ्राय माबा खाजा जानोसैलायनो मालाय स' थौगोनसै जासुलाया माबा जाहैनोसैलायनो थौ मालाय सब जानोसैनो मालाय सब गुगोल एडसेन्स मोननायनि खुसियावनो नों जाग्रा दखानानो बन्द'सो नामासै मा ओंखाम जाहैबावनोसै हादों स' लोगोफोर दायो दखान हाबफैबाय आरोना मालाय सब जानोनो जानोसै खुसियावनो मा जानो बिदिनो सिंग्रा जाबाय ओमफ्राय दहायबोथ' सिंग्रा जादों आपेलबो जादों आंगुरबो जादों जाना लागोसै र' मालाय सब आं एसेल' जागोन जानो लुगैयाखै आं जानोसै आरोना जाना लागोसै र' सफैबाय नै नानियाबो जागासिनो आं एसेल' जागोन आङो माने जानो लुगैयाखै आरोना ओमफ्राय होमबाबो ओरैनो जानोसै एसे
बिराद गोथाव जायो दा बिनि माना सपा ओमफ्राय बाजारनिया मिस्टि बायदि जायो मोजां जाया माना सपानो सबसे टेस्टिसिन आरोखि ना टेस्टि लाइफ जाबाय जाला आरो आं टेस्टि सासुरिया जेन माखाय दाखु जाजोब्बाय स' लोगोफोर सफैबाय न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय बेनोमोन नै लोगोफोर आंनि माने जिहेतु सफैदों गुगोल एक्सेन्स आरोना नै बेनोमोन बेखौनो माने फन हरनानै आंनाव खेनब्रै मिसकल जाफैदों दै ओमफ्राय आङो मिन्थियाखै ओमफ्राय माने आङो दाख्लैनिफ्रायनो बेखौनो खबर लाबाय थादों आरोना ओमफ्राय इउटुबाव नुदोंमोनखि आङो मा होनो जिमेलावहाय मेल फैयो होननानै मेसेज हाबफैयो ओमफ्राय हाबफैयाखै आरोना आंना दिनैबो हाबफैयाखै ओमफ्राय बे हाबफैदा मैयानिफ्रायनो आंखौ फन थिनगासिनो दं ओमफ्राय होनबायखि आङो माबा मेल हाबफैखायो आरोथ' आदैया बुंखादों गावनो आं फन हरनानै खोन्थाहरगोन फैबाथाय होननानै ओमफ्राय आं एफा फन बुबायना ओमफ्राय जेनेबा सिनायखायो आरोना बे आंखौहाय मोजाङै ओमफ्राय बेखायनो स' दायो फाइनालि आं बिराद खुसि आरोना बिराद हेपि आंनि खस्थ'नि फिथाइखौ दासो माने मोन्दों आरोना ओमफ्राय दाबो जेबो जायाखै दाबो दंबावो ओमफ्रायो नोंथांमोना आंखौ अनसायबाय थाबानो जाबाय बयबो ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लाइक कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय स' ओमफ्रायो बिराद खुसि आरोना बिनि थाखायनो स' मा होनबावनो खुगायाव रावानो गैला ओमफ्राय दायो दिनैथ' जोङो न'आवबो थांनो नागिरदों दायो ओंखाम आरि जाना लानोसै नाहा ओंख्रियानो संबावाखै दाबो दालि ओमफ्राय बिदिनो बेदर एवबाय जिथु बेजों जासिगोन ओमफ्राय आंना ओंख्रियानो मोनाखै आरोना एसे बेजोंनो जालाबायनोसै संला नामा सानगासिनो दं आरोना आङो स' दा लोगो मोनसिगोन आरो दसे उनाव आं ड्रेस गानस्लायनानै लागोसै स' लोगोफोर दायो खामानि दामानि मावखांनानै लाजोब्बाय आङो ओमफ्राय सनालिखौ थुखैखांबाय रेक्सुखौबो थुखैखांबाय आंल'नोसो दुगैयाखै बाखि दङ ओमफ्राय माने दाहाय न'आव थांगोन नालाय सब रेडि खालामजोबखाबाय आरोना ओमफ्रायो दायोथ' माने दिनैनि ब्लगा बिदिनो थांबाय स' लोगोफोर नायनो नोंथांमोना बरिं मोननो नाङा स' ओमफ्राय दिनै आं बिराद मोजां मोनदों आरोना जे आंनि गुगोल एक्सेन्स सफैनानै ओमफ्रायो दायो दा मोनायाव नायनोसै बानायनाय जायो ना जाया टाइमफ्रा माबायदि मिलायलायो नायनोसै आरोना टाइमफ्रा जुदि मिलायोबा बानायनोसै दिनै आरो जुदि मिलायाबा गाबोनफोर बानायनोसै आरोना बेखौनो सानो आं मा जायो स' ओमफ्राय लोगोफोर बे पस्ट अफिसनिफ्रायनो आदैया होनदोंमोन आरोना सोरबा जोंनि गसाइगावनिनो जयनगरानो होनदोंमोन दा जयनगरनि सोरबा मिथालिनिबो सफैनानै दङ गुगोल एक्सेन्स जुदि बिथाङा आंनि ब्लगखौ नायदोंबा लाइभआनो जाबाय फन नाम्बारबो होआखैनो बियो बेयावहाय माने गुगोल एक्सेन्सआवहाय जखन एप्लाइ खालामदों बे समाव फन नाम्बार होआखैनो बियो माने सोरनाबा अपसन फैयो सोरनाबा अपसन फैया दे फन नाम्बार होनाया आंनाबो अपसन गैयामोन बाट आं होनानै होदों आरोना होनबाबो आं एड्रेसजों साइडआव होदों मानो होनब्ला आं इउटुबाव नुदोंमोन नालाय अपसन गैयाबाबो होफाजायो होननानैहाय ओमफ्राय आं बेयावनो होफानानै होदों आरोना साइडआव स' ओमफ्रायो ओरैनोबाबो आंना नाम्बार होआखैमोनब्लाबो नोंथांमोना मिन्थिखागोन दाखालिफोर आङो थांबाय थादोंमोन पस्ट अफिसाव ओमफ्राय मानि थाखाय थांदों आं नोंसोरनो खोन्थायाखैमोन जे आं बिनि थाखायनो थांदोंमोन आरोना आंनाव खुनु मेल हाबाखै माने मेसेज हाबाखै आंनाव जिमेलावहाय खुनु बिनि थाखायनो आङो खबर लानाय जादोंमोन मानो होनब्ला आंना गोबाव जाबायमोन एप्लाइ खालामनाया बेसे गोबाव जाखोथाय र' नायगोरनि आं गोसोआव गैला दे मबाइला आंना मोनसेल'ना स' लोगोफोर आंना चेनेलाव मनिटाइज जानाया माबानि मार्चनि लास्टआव जादोंमोन आरोना 31 मार्चआव जादोंमोन मनिटाइज खालामदोंमोन आङो ओमफ्राय बेनिफ्राय आङो माबाखौ आइडेन्टि भेरिफिकेसना आंना माबायावसो फैदों आरोना मार्चथ' एप्रिलनि 20 तारिखआवसो फैदों आरोना आंना इमान गोबावनि उनावसो आइडेन्टि भेरिफिकेसन फैदों आरो 20 दिन फुरापुरि फाक्का 20 दिन लादों आरोना आंना बेयावसो आइडेन्टि भेरिफिकेसन फैदों ओमफ्राय बिनिफ्राय रायलायलासो बिनिफ्राय ओमफ्रायो आङो नायसनाखै दे आंनि जिमेलावहाय माने आइडेन्टि भेरिफिकेसन खालामनांगौ होननानै फैयाखै आंथ' मिन्थियाना बे समावहाय ओमफ्राय होमबाबो हासबेन्ड आंना नाय होनबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आङो जिमेलखौ खेनसेबो अपेन खालामनानै नायाखैमोन दे ओमफ्राय आं होनबाय आरो बानायनांलालै नायदों हो आङो नायदों ओमफ्राय होमबाबो आं बुजियाखै आरोना आइडेन्टि भेरिफिकेसन खालामनो थिनदों होमबाबो आं सानबायखि बे गुगोल एक्सेन्स सफैनायनि उनावसो खालामनांगौ खोमा बेबायदि सानदोंमोन आङो स' ओमफ्राय बिदि नङा मिन्थिया नालाय आङो ओमफ्राय दानाबा हासबेन्डआ नायनाय होनबाय थादों ओमफ्राय आङो नायबाय आरोना बार हासबेन्ड नायबाय थानो थिननायावसो आं नायनाय जादों दे इउटुबाव सार्च खालामनानै नायदों आङो जे आइडेन्टि भेरिफिकेसना मा होननानैहाय ओमफ्राय बेयाव नायनायाव खोन्थाबाय आरो डकुमेन्टस बिदि आपल'ड खालामनांगौ स' आङो बेखौ नायनानैहाय खालामबाय आरोना आङो 24आवसो खालामनाय जादों दे माबानि एप्रिलनि 24आवसो खालामनाय जादों आङो स' ओमफ्राय 24आव खालामनानै नै दिनै खय थारिख दिनै 3 थारिख नामा
आङो एप्लाइ खालामनानै ओमफ्राय दिनै जाय मेनि 4 तारिख आरोना 24 होनबा 4 तारिख सानदो खय दिन जाखो 10 दिन जाबाय 10 दिन जायाखै नामा नंगौ फुराफुरि 10 दिनानो जाबाय आरोना 24 आरो दा दिनै 4 तारिख नालाय फुराफुरि 10 दिननि उनाव सफैबाय आरोना लोंदोंलाय जौआं दै दंना फुराफुरि गैया 10 दिननि उनाव सफैबाय आरोना आंनाहाय गुगोल एडसेन्सआ एप्लाइ खालामनानै ओमफ्राय माने आं सानदोंमोनखि बे आइडेन्टिटि भेरिफिकेसनखौ खालामनाङा बिदि सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दायोथ' सफैबाय नायनोसै दिनै मा जायो आंनि टाइमा मिलायो ना मिलाया नायनोसै दायो आं खामानिफ्राथ' जोबनाया हो आङो दुगैनांगौ ओमफ्राय आं माने जाखिनि सोनांगौ बेगाव सोजोबखाबाय दे ओमफ्राय माने जोङो हरसेल' थानानै फैगोन नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय थाबाय थानो हाया नानिनि स्कुल दङ नायनोसै मा जायो जेरैखि जायाबाबो आङो जिखुनु जा मानडेआव स्कुल बन्द' दंना गैया मिन्थिया बन्द'बो जालाबायनो हागौ गेरेन्टि गैया आरोना जुदि सानडेआव फैनाय जायाबाबो गाबोन फैनाय जायाबाबो मानडेआव फैनानै ना खुनुरुखुम जेनेबा बिनि स्कुला बन्द'बा बिदानि डिउटिखौ लोगो मोनफैनाय बायदि बेबायदि टाइमाव फैनोसै नायनोसै मा जायो बुंनो हाया आरोना थांगोनसै गेरेन्टि होनो हाया दसेनो माने चेन्जबो जालाबायो नालाय जोंना प्लेनिंफ्रा बुंनो हाया आरोना स' नायनोसै होनबा लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो ब्लगखौ आङो दाहाय न'आव थांजासिमखौ ससे देखायलांनोसै नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय स' ओमफ्राय लोगोफोर आंनि कमेन्ट रिप्लाइ खालामनो हायैफोरखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आंना टाइमफ्रानो मिलायाना ओरैबायदि खामानि जायोना लोगोफोर सयथिबो आरोना माने थगायाखै आरोना आङो माने आङोथ' हारसिंना न'आवहाय ओमफ्राय ओरैबायदि खामानि जायो आरोना बुंनांला एखमबा माने खिनो टाइमखौनो मोना बेबायदि जायो आरोना आङो स' माथोबाव आरोना न'आव मानसि गैया हिनजाव फिसा मावनानै जाखानांगौ खस्थ'बाबो जेरैबाबो मा होनो खस्थ'आथ' जेबो नङा आं जेबो साना बिदिखौहाय ओमफ्राय माने बिराद जै सानफा माने दोलो माने खामानि मावबाथाय मोनायाव ओरैबायदि थाब उन्दुनो ओंखारो होनना बुंनाङा एडिटिंखौनो बबेबा समाव आङो आधा खालामनानै फुङावसो खालामनांगौ जायो ओमफ्राय आङोथ' भिडिअखौ बिदिनो 9टा एखमबा 8:30 बिदियाव आपल'ड होयो आरोना ओमफ्राय आंनाबो एखमबा लेट जायो ओमफ्राय मानो होनब्ला आंनाथ' मैयानि ब्लगाव नुखागोन नोंसोरो आंना मा होनोमोनलाय भिडिअ हगारनाया लेट जादों मानि थाखाय होनब्ला आंथ' खोन्थाखादों आंना मिन्थिया मानि थाखायबा बिदि जायामोन खालि माने आपल'ड होबाबो चेकिंआनो बेसेबांबा गोबाव जाखादों मिनिमाम 5 आवार्स लादों आरोना चेकिं खालामनायानो इउटुबा मानोबा इसिबां चेकिं खालामा मिन्थिया मा दं बे आंनि ब्लगाव जेबो गैया आरोना आं ओरैनो मोखां लानानै फेस बानायनाय खुनु बेयाव मोसानाय खुनु मिउजिक खुनु जेबो गैया आरोना होमबाबो मानोबा इसिबां गोबाव नायखो जेनेबा चेकिं खालामखो मिन्थिला आरोना मानो एफा गोबाव चेक खालामखो स' नायनोसै मा जायो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव आङो दायो फुरा माने दुगैयै लोबै रेडि खालामनानैसो ओंखाम जानानै थांखागोन आरो माने न'आवथ' फंबायसो ओंखाम ओंख्रि सङो नालाय ओमफ्राय आबैया आइजों थाबाय ओमफ्राय आबैया बुरिबायना बेनि थाखायनो फंबाया सङो आरो आबैखौ संहोआ स' मानोथो फंबायखौ खस्थ' हैबावनो आंनो संनानै जालांखानोसै ओमफ्राय बिगुमैया दा मा होनो बोराया बे न'आव जाबाबो एसे जाहैनो लुगैयो आरोना दाहाय मोनायाव जानानै थांगोन होनदां जोङो सनालिबो आंबो ओमफ्राय रेक्सनोबो फुरा माने जानानै थांखागोन आरोना जोङो ओमफ्राय जोंनाथ' हासबेन्डना डिउटिया 6:30 जोबगोन नालाय दा लेट जागोन आरोना ओंखारनाया जोङो मोनायाव ओंखारलांगोन मोनायाव सहैसिगोन आरोना बिदिनो स' दा लोगो मोनफिनगोन होनबा लोगोफोर ओमफ्राय ब्लगा गोलाव जाद्रायगोन दै माने गोलाव जागोन एसे आंनि ब्लगा स' नायनो बरिं मोननाङा दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय स' लोगोफोर दायो जोङो न'आव थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय थांग्रोनोसै न'आव स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम स' लोगोफोर थांबाय थादों होनबा थांबाय थाग्रोसै मोनाबाय जोंना मोनायावसो ओंखारनाय जाखायो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम गसाइगावनि धाबाया बिनिफ्राय जोङो ओंखारबाय दायो ओमफ्य नोरैजाय बै जाबाय सस्ति धाबामोन थाबोबाय दायोथ' खोमसि बेयाव नैबाव धाबा मोननै मोनथाम दं बेयावनो मंगलियान धाबा खाथियावहाय स' थबाय थादो होनबा लोगोफोर जों राइट साइडजों फैबाय नामा जोङो हाइरडजों फैबाय आरो हाइरडजों राइट साइडजों फैबाय राइट साइडजोंहाय हाइरडजों थाङाबो बेनोथ'ब्रा हाइरड गाखोबाय नालाय जोंनि साइडजों फैबाय आरो नङाबा जों बैजों थांबा रं साइडजोंसो थांनांगौ जायो बैयावसो बारस'हैनांगौ जायो एसे गोजान स' थबाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जोंना ब्लगखौ जोबजासिम मोनायावलाय माथो देखायनो डाइरेक्ट सहैनायाव लोगो मोनसिगोन नै लोगोफोर बर्डआ मोनायावथ' मोजाङै नुला मोदानजोबसैसो चलो फाइनालि नै गासिबो फैबाय बर्डखौनो सिनाया जेबो
Sopwibai Kasih tamu berapa? बर्डखौनो मोजां सिनाया मोजाङै सिनाया बर्डखौनो मोदानजों खाथियाव लोगोफोर जोङो न'आव दहायनो सफैदों आरोना ओमफ्राय आङो फैनानैहाय डाइरेक्ट भिडिअखौ बानायफैयासै मेंबायबो आइजों रायलायबाय दसे ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय नानिखौबो उन्दुनो बिगुमैजों उन्दुनो थिनहरबाय आङो बैयाव रुमावहाय सान्दुङाव उन्दुहैबाय दायो आइयाबो जों फैबा ओंखाम जाखांखाबायमोन मुलि जाखांखाबायमोन ओमफ्राय उन्दुबाय आरोना ओमफ्य माने दहायनिफ्रायनो रायलाय भिडिअखौ बानायनो बावदों दे लोगोफोरानो मेंबायबो ना बिराद उन्दुनो ओंखारबाय आंबो भिडिअ इडिट खालामगासिनो दङ आङो दायो माने ससे जाखिनि आं हासबेन्ड मबाइलजों बानायदोंमोन बेफोरखौ आङो सोस्लायनानै लागासिनो दङ आरोना बेखौ इडिट खालामखानानैसो आंबो उन्दुनोसै स' ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय स' भिडिअआ गोलाव जाबाय नोंसोरो गाज्रि दामोनसै स' ओमफ्राय थाबैनो आं नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार